हेल' लोगोफोर बयनिसिमबो सिगाङावनो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। जों दा खाम दाननायखौ स्टार्ट खालामलायबाय नै। दा जों खामखौ दानगासिनो दङ नै। जे जोंनि फैबाय थानाय बैसागोनि थाखाय जों दा रेडि खालामगासिनो दङ। खाम, सेरजा, सिफुं सोर इन्टारेस्ट दं, सोर दामो दा रेडि खालामगासिनो दङ। खाम, सेरजा, सिफुं सोर इन्टारेस्ट दं, सोर दामो दा जुदि सोरनोबाफोर नांगौबा जों मोनसिगोन जोंनाव। दा जों दानगासिनो दङ नै। गासै मिउजिक एबा इन्सट्रुमेन्टआव दामनो इन्टारेस्ट थानायफोर जुदि सोरबाफोर गोनां जायोबा, सोरनिबा गामि एबा आर'जफ्राव दामनो खाम, सिफुं, सेरजानि गोनांथि जायोबा दा नोंसोर अर्डार खालामनो हासिगोन, बिहरनो हासिगोन। जों दा रेडि खालामगासिनो दङ। बैसागोनि सिगां हागौमानि जोङो बहननानै कमप्लिट खालामनानै जों साप्लाइ खालामगोन। बेखायनो जाखिनि सोरबाफोर गोनां जायोब्ला जोंनि कन्टेक्ट नाम्बार आरो फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलनि बागै नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै बिहरनो हागोन, बुकिं खालामनो हागोन। दा आं बेखौ एसे देखायलांनि। ओइथिं दानगासिनो दङ नै। दा नैबे गंसे कमप्लिट जानानै दं नै। बे गाम्बारि दंफांनि एकदम स्पेसियेल। आरो नै ओरै दङ। दा नोंसोर कमप्लिट जाबाय। सामब्रा आरो बिगुर होबानो जासिगोन बे नै। बे कमप्लिट जायाखै नै। बे फिनिशिं जाबाय सानैया। ओरै दं। ओरै बहननो हाबाय बेखौ। ओरैबायदि सिल आरो बे फिनिशिं जाबावगोन उनाव। ओरै बानायगासिनो दं नै। एसे बुंहरदो गिदिंनि सिगां दे। बोरै मोननो हागोन बेखौ बुंहरदोब्रा दे। दे बैसागो लागाव दे। बैसागोनि थाखाय रेडि जाखाबाय नै। नांगौब्ला मोननो हासिगोन। बुकिं खालामखादो दानिफ्रायनो फुरा बुकिं सोलिबाय। बिदिनो नांगौ कन्टेक्ट खालामदो। जागासिनो दङ। दा बानायगासिनो दं नै, नोंसोर नुखाबाय। बेथ' दा दासो स्टिल बानायगासिनो दङ, फिनिशिं बानायगासिनो दं। जेब्ला बिनिफ्राय जाथारगोन कमप्लिट जानानै जागोन नै। बायदि कमप्लिट जागोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय फिनिशिं जानानै बेयाव फैगोन। दानगासिनो दं नै। जुदि सोरनोबाफोर नांगौबा एबा गोनांथि जायोबा, आर'ज एबा जिखुनु ट्रेडिसनेल दामनायफ्राव बाहायनोबा नोंसोरो बिहरनो हासिगोन। जों दानलांबाय थागोन, बानायलांबाय थागोन हागौमानि बैसागोसिम। सेरजा, सिफुं, खाम गासिखौबो मोनगोन। होमब्ला आंनि भिडिअआ बेखिनियानो। जुदि सोरबाफोर इन्टारेस्ट दंबा बुकिं खालामनो हागोन, अर्डार खालामनो हागोन। कन्टेक्टनि गेजेरजों एबा चेनेलफ्राव नोंसोर कमेन्ट खालामब्लाबो मोनगोन। जिखुनु नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै जोंनाव एड्रेसखौ हरबानो जाबाय आरो। माने जों एड्रेसखौ नट खालामनानै लागोन। बिनि उनाव जोङो लाइन बाय लाइन फारि हरगोन। बेखायनो दानिफ्रायनो बयबो बुकिं खालामखादो। माने बानायनायाव एसेग्राब गोरलै नङा नालाय, दसेनोबो जाया। बेखायनो बुकिंनि उनावसो जोङो माने बुस्थुखौ बानायनो हायो आरो। जों बेखौ बेयाव हरगोन, जों बेखौ बेयाव हरगोन होननानै। बेखायनो नोंसोरो बुकिं खालामदो। होमब्ला बेखिनियानो आंनि भिडिअआ। बाय बाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो।